दिनै आं दंफैयो गल्डेन जुबलियाव माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गल्डेन आबसुनि गल्डेन जुबलियाव आरोना ओमफ्राय आंजों लोगोसे दङ कुनाल भाई आरो अबंसा भाई माने साथामबो इउटिउबार नायनाय पुरा इउटिउबारफ्रा ज' जागासिनो दिनै ओमफ्राय नै पुरा कार्ड लाखाबाय सरि पुरा कार्ड लाखाबाय एग्जिबिसनाव हाबनो जेबो चार्ज नांला दायो जों पुरा हाबैनोसै लोगोफोर देखायनोसै गासिखौबो ओमफ्राय लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों मा नुयो गासिखौबो देखायनो थाखाय नाजागोन लोगोफोर स' भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नैबे जादों गल्डेन जुबलिनि मेन गेटआ ओमफ्राय गेटखौ मुंख्लं अन्थाइग्रा बड'सानि गोसोखांथि हिसाबै बानायनाय जादों आरोना लोगोफोर नायना लादों नैबे जादों मेन गेट ओमफ्राय जों एसे आवगायलांबानो मोनगोन जोङो बड'फानि मुसुखा ओमफ्राय बहुतै बरिया बनायदों आरोना बड'फानि मुसुखाखौबो लोगोफोर ओमफ्राय नै नायनानै लादों लोगोफोर लोगोफोर दायो जोंहा मोनसे एक्जिबिसन हलाव ओमफ्राय नैबे जादों एक्जिबिसननि गेटआ स' जोबोद मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय पार पार्सन बेयाव हाबनायाव चार्ज लायो 20 रुपिस आरोना नाथाय जोङो चार्ज होनाङा आरोना जोंनि कार्ड दंखायो नङा होमबा इउटिउबारनि जों हाबफैबाय ओमफ्राय नायनो लोगोफोर ये देखो एक्जिबिसन ओमफ्राय लोगोफोर गेटखौ बरबायना दानानै पुरा इउनिक माने लोगोफोर माने नैबे जादों फिउचाराव खाग्राबाद माने फिउचाराव खाग्राबादखि बिदि बनायगोन आरोना नैबे इउएन एकाडेमि कलेज सब दङ आरोना देलाय सिफुंनि दामफोरखौ एसे बुंना होदो देलाय नैबे खेराइनि सिफुं आदैनिसिम ओमफ्रायनिफ्राय कमार्सियेल बेफोर जादों 120 आं एसे दामनाय ने आदै लोगोफोर आं एसे दामना नायनोसै सिफुंखौ नङा होमबा लोगोफोर आं सिफुंखौ एसे ट्राइ खालामनो नायदों नायनोसै बोरै गाबो नङा होमबा नैबे जाबाय जि स्केल आरोना नांखा आंनि सिफुं दामनायखौ ओमफ्राय नै मोनसे पुरा बिजि आरोना ब्रिजआव गाखोगासिनो ओमफ्राय नैबे जादों लकेल लन्डन ब्रिज ओमफ्राय नैबे जादों खेराइ हानजा आरोना दाबो मोसाखांनाया सिंगिं प्रग्राम सोलिगासिनो स्टेजआव आगैमोन बन फैदों ओरै बहानि सुवाला नोंसोरलाय गासिबो ओइ मानो लाजिदोंलाय गासै लाजिबाय लोगोफोर ओमफ्राय सिंगिं प्रग्राम सोलिगासिनो स' दायो जों बेयावनो नायनो थांगासिनो गासिबो माने कालसारफोरखौ देखायदों लोगोफोर स' दायो जों बेयाव लोगोफोरा हाबैनोसै जों हाबफैबाय बर' न'खराव ओमफ्राय निजा दोङो टार्कि दाउ आरो नै पुरा जोलादों आरोना ओमफ्राय लोगोफोर गासिबो देखायगोन आं जोंनि बर' न'आव मा दोङो मा गैया फोरनियाव दङ माने दिंखि थारमाने बेयाव गासिबो बर'नि कालसारखौ गासिबो देखायदों आरो लोगोफोर ओमफ्राय नियाव दोङो माने बोरमा बेखौ लोगोफोर नैबे जादों अमाय नै माने जोंनि बर'आव मा दों गासिबो देखायदों आरोना बरिया बुस्थु नागिरना ओमफ्राय दायो माने आर'नाइनि टुपि माने लाइफआव बिदि नुफेराखैमोन लोगोफोर ओमफ्राय दामा जाबाय बिनिया 350 आरोना ओमफ्राय आब' एसे खम जाया नामा बेसेबां जाया गोबां बेरायगासिनो ओमफ्राय अबं मा बायदो जेनेबा आंना बयनिख्रुइ पसन्द जानाया जादोंमोन बे दख'नाया आङो दख'ना नायदोंमोन माने बेयाव गांसे बिराद मोजां मोना खिन्थु बायगोनथ' आं गानगोन दिसोर गानगोन गैया लोगोफोरनि बहुत बरिया नियम मोनसे मा होनो लकेल लन्डन ब्रिज दङ आरोना स' बेयाव दायो जों गाखोनो थांगासिनो होनो बड'लेण्ड ब्रिज आदसा सरि एसे मानसि जाहांबाय माने दासो मानसिफोरा होर फैगासिनो दासो थारमाने मानसि गैयामोन स' दासो एसे इन्टारेस्ट जासिगोन नङा होमबा बेराय लोगो मोनलायबाय जा फाइखौ जानाय दाखालि जामाव फैनाया नैबे जोंनिया मा होनोमोनलाय बापने बावराय लोगोखौनो
ओमफ्राय मा बायखो हिनजावनो बायखो नामा हिनजावनो दावबायथ'आखै गाबोनसो बायगोन लोगोफोर दाइजों थांसै एक्जिबिसननिफ्राय ओमफ्राय दाइजों थांगासिनो बहा बाजाराव ना बाजार माने बहुत गिदिर मार्केट बनाय लोगोफोर दं बेयाव जों थांगासिनो ओमफ्राय नै गेट नाय बहुद बरिया आरोना स' इउनिक नांदों गेटखौ थेंक्स लोगोफोर दाइजों थांसै बाजाराव लोगोफोर दाइजों हाबैनोसै हाथाइसालिसिम माने मामोनलै मुंख्लं अनिल कसारि गोसोखां हाथाइसालि लोगोफोर दाइजों हाबैनोसै दाइजों सफैबाय बाजाराव ओमफ्राय नै दादा কি কি আছে ঠিক আছে আমাৰ এতিয়া চিকেন পকৰা আছে আৰু ঘুগনি আছে আৰু এইফালে হেৰি আছে চাওমিন আছে আচ্ছা আৰু কিমান পিছ পায় এইটো আমি 20 টকাত মানে 4 পিছ আচ্ছা लोगोफोरनाय जोंहा दायो भागिफोरखौ लोगो हमबाय रामेश्वर भागि मन्टेस फैलाय बखारखौलाय दे माबा मोनसे जाहोदो जिथु नोंसोरनि जागायाव फैनो नङा होमबा मा जागोनलै बे मुंख्लंफोरनि आलारि बाथि सावनाय हाबाफारि सोलिगासिनो बिदि सावगासिनो आरोना बेर सेने नियाव जानो Bora. Ayo. Oi. Dayo थांनो ओंखारबाय ओमफ्राय bro thank you so much ओमफ्राय welcome bro खालामबाय जोङो भिडिअ बनायनायाव ओमफ्राय bro हासेनि ओमफ्राय नामखौ एसे बुंना दुरा रिंसार बर' ओमफ्राय नैबे रामेश्वर थांसै नङा होमबा बेस्ट फ्रेन्ड स' लोगोफोर स' दिनै भिडिअखौ बेयाव दोनथ'सै लोगोफोर ओमफ्राय आं नै जोंनिया अबंसायाबो जोबोद हेल्प खालामबाय आंनो भिडिअ बनायनायाव स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेयाव दोनथ'सै आरोना स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै लोगोफोर स' दिननि थाखाय बाय